हिन्जाव खावनायनि सम गैलिया हेलो रायजोफोर खुलुमबाय आरोबाव गिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानैहाय। स' रायजोफोर आङो गिबियावनो आनैया ब्रह्मनि थाफ्लि बना जौ लोंनाय हिन्जाव खावनाया नैबे मेथाइ अरिजिनाल आरो डुप्लिकेट बे मोननैनि सायावहाय आङो नोंथांमोनजोंहाय सावरायलायनो होननानै भिडिअखौ लानानै फैनाय जादों। आरो बिनि उनावहाय आङो माखासे पलिटिक्सनि भिडिअखौबो सरजाब लांफानाय जागोन। प्रमेला रानी ब्रह्म बायद'नि सायावहाय डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी सारा मा बुंदों बेखौबो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअजों लोगोसे बिसोरनि भिडिअनि सोमोन्दै नोंसोरजों सावरायफानाय जागोन। गिबियाव जोङो आनैया ब्रह्मनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनोसै रायजोफोर दै। आनैया ब्रह्म बिथाङा थाफ्लि बना जौ लोंनाय हिन्जाव खावनाया बे मेथाइखौहाय मोनथिखायोना मिथिखायामोन आं मिथिया, जानो हागौ बियो मिथिखायोमोन थेवबो बियो कपि खालामदोंना। उइदाउट पारमिसन कपि खालामनायनि थाखाय दिनैहाय BRTAA यानी कि बड' रेडिअ टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशन बिथांमोना दिनैहाय बिथांखौहाय आनैया ब्रह्मखौहाय बे मेथाइ खननायनि थाखाय निमाहा बिनो रिक्वेस्ट खालामदों। 24 आवारनि गेजेराव जुदि बियो निमाहा बियाब्ला आरो भिडिअखौहाय गावनि इउट्यूब चेनेलनिफ्राय रिमुभ खालामाब्ला माबा मोनसे आयेननि राहा लानाय जागोन। बे बाथ्राखौहाय जोङो ससियेल मिडियायाव साफ्रोमबो मिथिखाबाय। दा बेनिखायनो आंबो सानदों बिथांमोननि जे डिसिसन लानाय बिथांमोना जे दायित्वखौ बिसोरो लादों बेखौहाय आंबो मोजां मोनदों। एक्चुअली सासे बर' आइजोआ जुदि गावनि हारिखौहाय नेवसिनानैहाय गुबुन हारिजोंहाय जुलि जाहैखाबायब्ला दा बिसोरबायदि आइजोखौहाय जोंनि बर' हारिया माब्लाबाबो चान्स होनो नाङा। नोंथांमोना नुखादों आनैया ब्रह्मआ गुबुन हारिजोंहाय जुलि जाबाय आरो आनैया ब्रह्मल' नङा बेजों लोगोसे गुबुन हारिजोंहाय जेसेबांनाखि जोंनि बर' आइजोफ्रा रोंगौथि गोनां मान सन्मान गोनां आइजोफ्रा जेसेबांनाखि गुबुन हारिजों जुलि जादों बिसोरखौ जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बा जोंनि बर' हारिनि आर्टिस्टफोरखौहाय दैदेनग्रा जायफ्रा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नोंथांमोना माब्लाबाबो सुबिदा होनो नाङा। मानोना बिसोरो जोंनि बर' हारिखौ मुगैखाबाय, मुगैनानैनो गुबुन हारिखौहाय बिसोरो बजबनानै लाखाबाय। दा जोंनि बर' हारिनिफ्राय भिउस लानानै क्रेडिट लानानै बै गुबुन हारिफोरखौसो बिसोरो धोनि खालामनोहाय टारगेट खालामो, नंगौना नङा? बेनिखायनो आङो सानदों बिसोरबायदि मानसिखौहाय जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा माब्लाबाबो खाबु होनो नाङा। बेनिफ्रायनो जागायनानै अराय सम बे डिसिसनखौ लानाया मोजां। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोना जुदि गोरोन्थि सानदोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। दानिया फैदो ओरैहाय प्रमेला रानी ब्रह्म बायद'आ मा बुंदों एसे खोनासंनि रायजोफोर। खाम्फा बरगयारीया दाख्लि माबायाव जइन खालामनो थांनानै 7 तारिखआव मा होनदों? जाथिखौ खौसे खालामस्लायनो, जाथिखौ खौसे खालामस्लायनो खाम्फासो। सोर बेलाय खाम्फाया दिल्लीयाव MA फरायगासिनो दंमोन जोंहा आन्दलन खालामबा लामा ससेयाव हनै हाबबाय बिसोरजों लेखा गोरों नालाय लानानै फैबाय चन्दन मोना लानानै फैबाय। दाना दुगा गावनि लेखा रोंनायखौ लानानै जाथिखौ बिसोर दाफिनस्लायनो खौसे खालामस्लायनो हागोन। बियो हागोन। जों जुदि नाजायोबा जोंसो हागोन। जाथि खौसे लाबोनायनि जाउनाव मा खालामखो? डिफेन्स बर'जों रायलायनानै खाम्फासो सिफ जानांसिगौलायनो। नायदो रायजो राजा। निश्चय नोंथांमोना खोनाखाबाय दा सिगांनि आबै प्रमेला रानी मेडामा खाम्फा बरगयारीनि सायावहाय गोबांथार
नंखाय बाथ्रा बुंदों नाथाय बिनि फिननायखौबो नोंथांमोननो आङो एसे उनावनो दिन्थिनानै होनाय जागोन गिबियाव जों हाग्रामा महिलारि आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोननि भिडिअनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंगोन प्रहलाद ब्रह्मआ एनडिएफबिनि सायावहाय बाथ्रा बुंदों आरो माखासे एलबाम गान्देवला राजाजोंहाय बिथाङा रुजुदों बिथांमोननि खुगायाव मानो जेब्लायबो लाजि फोनांनायल' रावा ओंखारो बिसोरो बर' हारिखौहाय माब्लाबाबो खौसे जानायखौ लुबैया बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा बे बाथ्राया बिपिएफ पार्टीनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारानो क्लियारलि बुंनानै होखादों नोंथांमोना उनाव खोनानो मोनगोन भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय अब्लासो मिथिगोन नङाबा जेबो मिथिनाय नङा आरो हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे इउपिपिएल पार्टीया हारसिंनो इलेक्शन गेलेनो हानाय जेबो गोहो गैया होननानैहाय बिथाङा बुंगासिनो दङ दा बिनि सायाव आं बुंनो सानदों इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरिफोरनि बायदि नलेज गैथारै मानसि नङा बिथांमोना बबे बाथ्राखौहाय ससियेल मिडियायाव बुङोब्ला मोजां जागोन बबे बाथ्राखौ ससियेल मिडियायाव बुङोब्ला गाज्रि जागोन बेखौहाय बिसोरो सायख'नो गोरों नाथाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मोजां गाज्रि गासैखौबो जेनेरेलि ससियेल मिडियायावहाय खोन्थानानै होग्रा सासे दैदेनगिरिफोर मिथिबाय दा बिसोरहा साननाय हनाया एकमात्र बेल' जे इउपिपिएल सरकारखौ माब्रै गाख्लायनो हायो बिनि अनगा बिसोरहा जेबो थांखि गैया आरो बिपिएफ पार्टीनि मेन थांखियानो जाहैबाय बिसोरो देरहाब्लाबो देरहायाब्लाबो बिसोरो जेबो सिन्था गैया मानो होनोब्ला बिसोरनि थांखिया हारिनि थाखाय नङा मिथिबाय दा रायजोफोर बिसोरो एकमात्र गाद्दिनि थाखायल' हास्थायदों दा बिपिएफआबो देरहायाब्ला इउपिपिएलआबो देरहायाब्ला अब्ला गुबुन पार्टियासो देरहागोन बेखौ टारगेट खालामनानैसो इउपिपिएल पार्टिया दिनैहाय हारसिं गेलेनायनि बाथ्राखौ बुङाखै नाथाय बिथांमोना सिंजों सिं बिसोरो सेस्ता खालामबाय थादों मिथिबाय बिजेपि पार्टीनि दिलीप सयकिया बिथाङा मानो खुगा खेवनो गोनां जादों दिनै बिथाङा बिपिएफ पार्टीनि बेफोरबायदि हाबाफारिखौ नुनानैनो बर'जों बर' गावस्रालायनाय बर'जों बर' मेलायलायै बेनिफ्राय बैयाव बैनिफ्राय बेयाव हाबलायनायखौ नुनानैनो दिलीप सयकिया बायदि सासे एमपिया बर' हारिजोंहाय गेलेनो थाखाय जुजिदों रायजोफोर नङाब्ला बिसोरो जुजिनाय नङामोन जेरावहाय बर'नि अनगा गुबुन हारिफ्रा गुबुन राव रायलायग्राफ्रा जोंनि बर'नो मालाबाबो भट होखाया दा बेखौहाय टारगेट खालामनानै बिजेपि सरकारनि एमपि दिलीप सयकियाया दिनैहाय इउपिपिएल पार्टीनिफ्राय गावस्रानानैहाय बिजेपि पार्टीखौहाय हारसिं गेलेनोहाय सेस्ता खालामदों मेन जाहोनानो जाहैबाय गुबुन हारिया बर'नो भट होआ बिसोरो नेशनेल पार्टीनोल'सो भट होखायो आरो बिनि गेजेरावनो जोंनि बर'फ्रा गावस्रा गावस्रि जाबावोब्ला अब्ला बर'फोरनि भटआ डिभाइड खालामजागोन नैबे टारगेटखौ लानानैसो दिनै बिजेपि पार्टीनि दिलीप सयकियाया जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय दावहा नांनो नागिरदों मिथिबाय रायजोफोर नाथाय नोंथांमोना मिथियाखै जानो हागौ सिदा बिपिएफखौ सापर्ट खालामनांगौ इउपिपिएलआ जेबो मावाखै बेखौल'सो मिथिदों नोंसोरो मिथिबाय दा नाथाय बिपिएफआ मा खैसार सादों बिजेपिआ मा खैसार सादों नोंथांमोना बिनि सोमोन्दै जेबो मिथिया आरो फारसेथिं नोंसोरो खोनाखादों आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सारा मानो खुगा बेखेवदों खर' सादों रायजोफोर बिजेपि पार्टीनिफ्राय बर'नि सासे दैदेनगिरि बिथाङा दिनैहाय बिजेपिखौ नागारनानैहाय ओरैनो दङ बिथाङा बबेयाव हाबगोन आं मिथिया नाथाय आंनि साननायाबो बेनो जे जाय मानसिया बिजेपि पार्टीफोरखौ नागारबाय नोंथांमोना गुबुन नेशनेल पार्टीनिफ्राय रिजनेल पार्टीयावहाय गाव गावनि हारिनि पार्टीयावहाय फै गुबुन पार्टीखौ सापर्ट खालामनानै जेबो लाब गैया मिथिबाय दा जों बिश्वजित दैमारिखौ ओरैनो सिनायखायो सासे किं मेकार जानो नागिरग्रा सासे सिपावहाय गाद्दि हास्थायग्रा गाद्दिनि थाखाय सिमां नुनाय सासे दैदेनगिरि होननानै जों ओरैनो सिनायखायो बेखायनो आं भिडिअ हगारदों रायजोफोर ओरैनो आं भिडिअ हगाराखै दानिया फैदो रायजोफोर खाम्फा बरगयारि सारा प्रमेला रानी आबैनि सायावहाय मा बाथ्रा बुंदों बिएलटि खालामनायनि आगोल एबसुआव जोङो खामानि मावदों
एबसु आन्दलनाव हाबनानै जोङो भलन्टियार पस्टआव बाहागो लादों आरो आङो आरो BPFनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो गोबांथार 80 जनसो जोङो सेंग्राफ्रा अस्त्र लानानै बरपेटा नलबारि बै समावहाय दा बाक्सायाव गोग्लैबाय गोदो बरपेटा नलबारि होनोमोन बेवहाय 2 बोसोरनिबो बारा जों थाहैदों बर' आन्दलनाव एबसुनि आन्दलनाव दा बेवहाय प्रबिला रानिया आं गैयामोन दिल्ली इउनिभारसिटियावसो MA फरायबाय थादोंमोन बियो बायदिसिना बुंनायखौ आंबो नुदों बेखौथ' बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ आंनि सम्पर्के आङो 15 बोसोर BTCनि डेपुटि चिफ जाबोबाय दा बे डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया सोरमोन बेनि बेकग्राउन्डआ सोरमोन बेखौ सोंनानै नायलायनांगौ गैया बे बेकग्राउन्डखौ बयबो मिथिखागौ बिथांमोनहा आग बारायथों आरो खौसे जानो बा खौसे खालामनो नागिरनायावनो आंखौ BPFनि दैदेनगिरिया जि दाय हमबाय गावखौ BTCनि चिफनिफ्राय बोख्लायनानै आंसो चिफ जानो नागिरदों होननानै षड़यन्त्र खालामनायनि जि आंनि सायाव दाय हमबाय बेखौ बिसार खालामलायथों BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहा आरो बिनि फिननायखौ बिथांमोनहा होथों जे रायजो राजाफ्राथ' बयबो खौसे जानो लुबैदों दिनै खौसे नङाब्ला जोंनि BTCखौ बासायनाय बेवहाय थानाय बिभिन्न जाति गस्थिखौ ज' खालामनानै बयनिबो जाति गस्थिनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनायनि जों जि खोथा बुङो बे आदुरा जागोन ओंखायनो खौसेखौ जोंनो जिखुनु किमतआव खौसे जानाया प्रयोजन दं आंबो नुदों आं मिन्थिया गान्दौला राजाया मा आं मेथाइखौबो खोनाफेरनो मोनाखै आंखौ थाइसेल' खालामदों मानो खालामदों आंखौ गिदों आंखौ माने BPFनि जमनि मिनिंखौथ' मिन्थिगौ ना बे रोखोमै लादों आरो जानोबो हागौ जे दिनैहाय समनि थोननाय रायजो राजानि सिन्ताधारा बयनिबो आसायानो जादों जे BTCआव राजनैतिक भाबै जोङो एकत्रित जानांगौ आरो एकत्रित जानांगौब्ला मोननै मोनथाम दलाव थानानै जाला ओंखायनो मोनसे दलावनो ज' जाथोंसै UPPLआवनो ज' जानानै जों खामानि मावनो प्रयोजन दं दा बिथांमोनहा जिहेतु खौसेखौ लुबैया आरो गावसोरनि राजनैतिक स्वार्थनि थाखायल' सिन्ता खालामो बेनि थाखायनो बिथांमोनहा आंनि सायाव बायदिसिना जि माबा मोनसे मोनोब्ला आंनि उइकनेस माबा मोनसे नुयोब्ला बानायै खोथा बुंनो नागिरदों दिनै नोंथाङा सोरनि नामखौ लादों प्रहलादनि खोथा खौसे जानाय जेब्ला रायलायलायदोंमोन UPPL आरो BPFनि गेजेरावहाय BPFखौ आं आरो भाइस प्रेसिडेन्ट रबिराम नार्जारि MLA रिहन दैमारि भाइस प्रेसिडेन्ट आगोलनि केबिनेट मन्त्रि इमानुएल मुसाहारि आगोलनि MLA आरो BTCनि BPFनि प्रथम जेनेरेल सेक्रेटारि आरो बेनिफ्राय आगोलनि BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारि जों साबा भाइस प्रेसिडेन्टआ UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनजों ज' जानायनि रायलायदोंमोन दा बे जेब्लानो रायलायजेनो अब्लानो प्रहलाद बिथाङानो माने UPPLखौ जोबोद गाज्रि भाषाजों बुंनाया नोंथांमोननि रेकर्डआवनोथ' दं नोंथांमोनहानोथ' बेखौ पाब्लिश खालामनानै होदों गतिके बिथांनि बुंनायनि आंनि सायाव थाइसेल' खालामनायनि बिसारखौ आं खालामनाङा रायजो राजायानो खालायगोन नोंथांमोननि दारैनो बेखौ रायजो राजाया मिथिनो मोनगोन आरो बिनि फिननायखौ सानसे समाव मोनहैगोन दा बिथांमोनहा आंखौ रायजोफोरनि सिगाङाव इमेज धंस खालामनो थाखाय भुल नीति प्रयोग खालामदों नङै खोथाखौ बुंदों दा मोनफ्रोमबो निउटननि मोनसे माबायाव बुंनाय दङ जे एभरि एक्शन हैज इक्वल एन्ड अपोजिट रिएक्शन बिथांमोनहा भुल खोथा बुंदों दा भुलनि उल्टाया माबे